दा बेवहाय बे बायदार दफादार इजादार आरो बेनिफ्राय बे माने बादारि बेफोर सोदोबा बेनिफ्राय थांनाय आरोखि। बर' जायगायाव खुनु जायगायाव बे सोदोबा गैया एक्सेप्ट परबतजरा। बादारि माने माबा माबा मा मा होनना बुङो बिदिखौ बायदार थिखादार दफादार प्रिथिबियाव खुनु मानसिया खोनाय नङा आरो। आरो बे लेंगुवेजआ माबासो मा बिदिबाथ' बे फुरा बर' एरियामोन गोदो ना? बे माबाया जोंना वाकिल कर्ट कासारि बे जोंनि भाषा नङाथ', संस्कृत नङा बियो, उर्दु। बे मा परबतजराया मानो टेक्स होनाङामोन? बे जिनिसा खारिज मोननायबा। अ खारिज अ माने रेहाय मोननाय। थारमाने बे जायगायावल' साल दंफां पियर दं। दा ओमफ्राय नोंसोरनि नामा साइडनि मानसिया बेयाव माइ लांफैयो। हाखांनानै खुनु खामानि गैया। बेयाव लांफैयो। बे ओमफ्राय समाव दंफां फनो फैयोमोन। बेवहाय बे दंफां माखौ फुयो, बोरै फुयो? बे दंफां दाननायखौनो फनाय होनो। दाननायखौनो फनाय होनो। दंफां फनायनि थाखा मोनो बियो, बे जाहैबाय थारमाने बेखौ दानफायनानै गभर्नमेन्टआ लांसै नालाय। जमिदारजों फैलायलायनोसै आरो। मोनो जमिदारनाव। ओमफ्राय बे फैसाखौ बे मोनो। बे जाहैबाय बादारि। बादारिया औ मा मा जाखो ओमफ्राय? प्रिथिबियाव खुनु जायगायाव मोना नों बादारि। लांदो बर'थाराव लांदो लगायना फैदो था।